नोंथांमोननि थाखाय गुड निउस, मोजां खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था बा जोबजासिम नाय। माने जायफोरानोखि पिएम किसाननि जिखिनि जायफोरानोखि आबादारि बिथांमोना जिखिनि पिएम किसाननि फैसा मोनोमोन, बे पिएम किसाननि फैसा सोनायनि फिक्स डेट फैबाय। नोंथांमोना फुल भिडिअ होनानै नोंथांमोना नायना लानो हागोन आरोखि, माने माब्ला सोगोन आरो मा मा क्राइटेरिया नांगौ बेखौबो नोंथांमोना खोन्थालांगोन। नोंथांमोना फुल भिडिअ नायनानै ला। फिक्स डेट होबाय आरो नोंथांमोना खोन्थिनानै माने डाइरेक्ट अफिसियेल साइटआव थांनानै नोंथांमोना नै नुबाय, बिथांमोना गावसोरनि अफिसियेल टुइटारावहाय टुइट खालामनानै बुंदों फैगौ 19 खालारावहाय रांखौ सोगोन होनना बुंदों। नायनो हागोन नोंथांमोना। नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो हाबाय बा नुनो मोनबाय जिखिनि आबादारिफ्रा रां अनसुंथाइ मोनो खेबसे इनस्टलमेन्टआव 2000हाय मोनो। बे 2000 मोननाय अनसुंथाइखौ फैगौ 19 नभेम्बरनि 2025 मायथाइयाव नोंथांमोना मोननो हासिगोन गाव गावनि एकाउन्टआव। आरो लोगोसे बेखौ मोननोबा जि मोनथाम क्राइटेरिया जाहैबाय मा, जिखिनि माने जाथारनांगोन EKYC दाबाय मोनसे, बेनिफ्राय लेन्ड सिडिं, बेनिफ्राय आधार सिडिं। माने आधार सिडिंआ बेनो नोंनि एकाउन्टजोंहाय नोंनि आधार कार्डआ लिंक जानाय थानाय जानांगोन आरोखि। मानो होनोब्ला जिथु पिएम किसाननि रां फैसा बेखौ डाइरेक्ट आधार कार्डजोंसो माने क्रेडिट खालामनाय जायो नालाय, बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो हायो। माने नोंथांमोननि थाखाय गुड निउस जाबायना। आरो लोगोसे चेनेलाव अननानै साबस्क्राइब खालामनो हायो, गोदानब्ला लाइक खालाम, बेनिफ्राय कमेन्ट हरनो दाबाव। नेक्स्ट आपडेट सायाव फिन लोगो मोनलायसिगोन।